र' जायाखै नै आंहा बिदानो दगरखौ खायदो दोनदो माखासे आंनालाय आयौ तो हेलो गाइस बयखौ आंनि गोदान फिन खेनसेबाव बरायनाय आंनि गोसो गोथारै नोंथांमोना दासान्दि बोरै दं आसा खालामो नोंथांमोनखौ इसोरनाव बयबो मोजां दं होननानै बिराद सान्दुं दिनैहाय माने मैया अखा हाबाय थादोंमोन दिनै सान्दुं बिराद मोजां दुंदों खिन्थु थ' दिनै जोंहा माने इउर' मालिकनि इउर' मालिकनि बार्थडे दं दिनै जोंहा बेखौ दा जाहैनांगौ बार्थडेनि जों जाहैनो थाखाय रेडि थांनांगौ गौराङाव दिनैहाय माने बार्थडे दं बेहा इउर' मालिकना दिनै बिथांना बार्थडेआ दिनैसिमाव माने 21 इयार्स जाबाय फुल माने कमप्लिट 21 कमप्लिट इयार्स जाबाय ओमफ्राय थ' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जाय जाय मोजां मोनदों लाइक खालामदो शेयार खालामदो ओमफ्राय हागौमानि शेयारखौ खालाम आरो शेयार ओमफ्राय बिदिनो साबस्क्राइब खालाम भिउसखौ एसे बुरजा खालामनो नाजा थ' जियानो जादोंला लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाथाय जों थांनोसै लोगोफोर जोंहा जायगा नायफैदों एसे बार्थडेखौ बेयाव गारबोबाय बार्थडेआ बेयाव थाबोबाय ओमफ्राय जोंहा नै बिदा मानाव गेदेर नरकासुरजों आंजों नायफैदों आरोना ओरै फुरा गौरांजोब आरो बिराद मोजां माने ओरै फुरा लकेसन ओरैजाय गौरांजोब मेन गौराङाथ' नैबेजोंनो ओरैजाय नैबेजों फैजोब्बाय ओमफ्राय गासिबो नाय लोगोफोर लकेसना माबायदि कमेन्ट बक्सआव माने कमेन्टआव दाखायला हरदो आरो मा जेन'ब्ला ओमफ्राय नैबेथिं ओरै गासिबो ओरैजाय लामा दं आरोना दिनैसो फार्स्ट टाइम ओरैजाय माने थ' जाय फैयाखै बे फैनो हागोन आरो जायगाफोरखौ नायफैनो हागोन माबायदि लकेसनफ्रा नुबाय बिराद मोजां नांफैदों गोसोखौ गाहाम माने नांबाय एसे गाहामानो नांखागोन जायगाया बिराद मोजां ओमफ्राय थ' लोगोफोर जियानो जादोंला जोंनाथ' केक हानांगौ बैथिंजायनो फार्स्ट मोनजेनायाव ओमफ्राय नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम फाइनालि लोगोफोर जों सफैमाबाय गौराङाव नै जोंना आदा मारा गिदिर दङ जोंहा इउर' मालिकनि दिनै बार्थडे दङ हेपि बार्थडे ओमफ्राय जोङो दायो सफैमाबाय गौराङाव फिसा पार्टि दं नालाय गारिया लासै जालाय फाग्ला खोनाला माने जों सफैमाबाय फाइनालि लोगोफोर बैग्रि बागानजों बोरै साबा दिनैसो फार्स्ट टाइम गौरां लागाव थ' लोगोफोर सोर खालामफैनांगौ ला केकआ दिनै मोनजाखासिगोन लोगोफोर जोंथ' सोरबा जानोबा फैदो जोंहा नैबे गौराङाव माने फैगासिनो फाइनालि जोंहा मोनफैबाय नै इउर' मालिकनि माने केक जानो फैदों जोङो एकदमबारे गासिबो दंजोबखासै गौराङानो दे जायगाया बारा गोजानाव थांनायाखै जोंहा इउर' मालिकआ नैबेनो नै
इउर' मालिक आरो नै बेयाव सोर सोर दंथाय केक जाग्राफ्रा जमा जोब आरो एकदमबारे लोगोफोर जोंहा केकआ लाबोबाय नैबेनो जोंना केकआ खिंदो लागाव जोंसार हेपि बार्थडे जोंसार जोंना इउर' मालिकनिया जानो नागिरबाय नै बार्थडेआ माने गारियावसो आरोना मानसिफ्राथ' नायजाखै आयौ ख्लाव ख्लाव जाहां माहां जाजोबखाबाय केकखौ माबायदि मोनदों गोसोखौ मोजां बरिया मोनदों गाहाम नांबायना गाहाम नांदों लोगोफोर जोंहा गासिबो रेडि जोबखा माबा केक हानायाव ओमफ्राय सानैसो दंबावो आरो मानसि नेनांगौ गामिनि ओमफ्राय रमोन जोंहा आनबक्सिं खालामगासिनो सासे नैबेखौ केकखौ नाय आनबक्सिं खालामग्राया रेडि जोबखा ओमफ्राय दामग्रा देग्रा गासिबो दंजोबखायो बिलाइ सिरियो खोबदोलै फाग्लाफोर जानायल' ज' जोब जै बार्थडे ओमफ्राय गासिबो दंजोबो आनबक्सिंआव माने रेडि जोबखा जानो एरानो फैयाखै लोगोफोर जोंना नै रुमाजोंसो हागौमोन आंनि बार्थडेबाथ' नैबे ओमफ्राय सिखाया नायजाखै आंसो हाग्राया गेदाराखा लेफे गासो बौसिगोन बेयो जोंना बिदाया नै ओमफ्राय केक मालिकनि बिदाया नोंलाय बार्थडे खुंग्राया लोगो नायलांबाय थाबा जोंहा सानैसो लोगो नेबावनांगौ ओमफ्राय बेखौ आनबक्सिंआव दङ दा जिनिसा माला हिन्जाव सानैसो फैनांगौ दं ओमफ्राय एरखोनानै नायबावसै आं जानो लुगैनाथ' आंखाला सिथोब जासिमनांगौ मिथिबाय नायलांबाय था मारबाय जोंहा सावबाय आरोना रेडि जोबखा हेपि बार्थडे लोगोफोर जोंना नै नोंथ'लाय माने सावला सावरो मोजाङै जोंना हेपि बार्थडे मालिकआ थ' लोगोफोर जोंहा हामारनोसै फाइनालि जोंहा हा मारनो नागिरबाय फाइनालि लोगोफोर जोंहा हा नागिरबाय जोंहा नै ब्र'आ बार्थडेनि गाना हो बार्थडेनि गाना फालाफोर म'म'आव जाजायो बार्थडेनि गाना होलै म'म'आव जाजायो जोंसो हेपि बार्थडे टु इउ लोगो फाइनाल जोंहा हाबाय बार्थडे कार्डखौ लाजाखै लोगोफोर जोंहा ओमफ्राय दायो र' आं दौनायनि एसे जाना जाखाबाय दा जाबाय दासो बार्थडेया जाबाय खिन्थु र' एसे मालिकनो थैबाय जाग्रा जाल' लोगोफोर ओमफ्राय जासिजोब्बाय आरोना हेपि बार्थडे र' जायाखै नै आंहा बिदानो दौगोरो दोनदो माखासे
Này giặc không? Ai thế này giặc hả? phải là nhà này phụ nữ mới cái này Ronnie hả? Này. Cái gì là ra khai số chữ này này. Anh cần sao bớt lên. Alda alda lo kasih maju. Baik ke mana? Mereka ko foto kiso. Jadi baca ni. Foto kiso na mere ko. Mereka ko tashi nula dek juga. Tashi na naik mesti. Alah, kau tashi foto jabat. Giả này luôn. Mười đồ này ông giả chứ không? Lấy ra kì. Tôi là phải là hàng hàng máy pro Nico. Này. Susu muốn ra cái đâu rồi? Bexi muốn ra cái. Bexi đâu? Mặt pro xin ra kìa. Anh là cái nó giả này luôn. Là 가지도 팔아봐. 가지도 가져. 이제 나오죠. 잡으러. 아, 계속 보시지. 라라라. 딩샤 무시가 이거 지금. 아, 주는 것도 누구나 가 주는 거. Engkau apa kali lu jas ni menako? Engkau menjaga. Ada foto klip di depanku. Sudah gue foto klip deh. Aku kerja deh. Deh ni gue klip di berapa? Malah klip orang mana lagi? Jangan nang ubah aku di Jakarta. Timer leh. Udah deh, keep tu. Mày keep lại kasih tu. Lalu malah susah. Phải nói là hàng không ai được dự án này đẹp lắm. Tu keep tu berapa? Lepas lah, kita mana? Siap kita. Bro, kerja pak lah. Noi kau zaman mau jalan tu saya. Kamu kau ikan air ni bah. Ayo, apa lah bro? Jalan tu semua. Kalau final tu ngah, sampai kira hak kamu ada na, sampai. Jika ada silpi lah, jadi nak raga sebab ni mukar rawu na jak ada. Romi ni kau isau ni bandai dia. Hey. Ni nak apa marah dong, lepas lah jalan aku. Sikan itu joro ama maling nak kikat itu deh, beku zajim nak goyak demarin kamu kini au disturb. Jangan sampai selfie lah kasih lagi baru. Bekin yang saya jangan itu, sampai hanya pura begitu cuma apa dia. Maafkan sana bro. Ini video. Subscribe. Sengir sakan dah. 21. Oi, bukan punya guna tanah. Pak lagi menang aku. Orang harus. Mego na bisura tu mutai. Sana dia sulit ke ber? Finally le ke ber dengan ready juga, sampai mana foto kids ni mana foto kids dan nak ke ber? Ada kuda ni, kuda apa?
जुम खालामनानै खेब गोजान थांथारनानै दिसिल' मेगना आलौबायलै गयदाफोर मोनजोब्बाय र' जाबाय रेडि जाबाय दे फाइनालि लोगोफोर जोंहा फट'खा खेबजाखांबाय ओमफ्राय माने जोंहा दायो लोगोफोर जोंहा नैबे ब्र ओमफ्राय जानाया देरसिन दे आंखौ नायबानो मिनियो नायलाय र' माथो दासो जादों हाय ब्र हाउ आर इउ I'm fine. मोजां दं दा गासिबो औ मोजां दंजोबो गासिबो बिसि फिसाफ्रा नै तलाखौ जोङो ओमफ्राय मोखां सुनायनि एसे लाहार फाहार खालामसै मोखाङाथ' नायजाखाला आयदा बार्डेया सोरनिबा मोखाङासो सोरनिबा लाजोब गासिबो ओमफ्राय थांगासिनो जोङो ओरैजाय नायनोसै लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय जोंहा भिडिअखौ ओमफ्राय गासिबो दंजोबो लोगोफोर जास्ट जोङो थांगासिनो ओमफ्राय आखाइ सुनो मोखां सुनो जेनेबा बार्डेआथ' जोब्बायानो फाइनालि ओमफ्राय जों बालाबारियाव दा थाबायगासिनो आरोना जों गौरांनि बेयो ओमफ्राय जोङो फाइनालि बेना मोखाङा मारै जाखो ओमफ्राय जेबो गैया लोगोफोर ओमफ्राय नायलांबाय थाबानो भिडिअआ जोंना बारा गोबाव गैखाला दसेल' नायदो आरोना फाइनालि जोंहा ओमफ्राय दै सेराव सफैखाबाय ओमफ्राय ब्र नों मा बुंनो सानो माबानि सायाव बेयाव दा बै जेन'बा बार्डे नायनो फैदों आरोखि बार्डे बिथां जैसा ब्रह्मनि दा जों बे बार्डे जाखांबाय नै जाखांनानै दा मोखां थुखांगोन आरोखि बे दैयाव बेसेबां इयार्सनि होनदों बिथाङा दा एक्सुवेलि 22 जासिगोन आरोखि बैसोआ 21 फाग्ला 21 फाग्ला लोगोफोर जोङो सरि नै गोरोन्थि जाबाय बुला गोरोन्थिया जाखायो लोगोफोर बेखौ जेबो सिन्था खालामनाङा ओमफ्राय जोङो थांगासिनो दायो मोखां सुनो लोगोफोर जोंहा ओमफ्राय मोखां सुनो गासिबो रेडि जोबखा आरो नालाय दमेन्द्रनि मोखां ना ना रावनाव मोखां मोजां गैखा आरोना थ' लोगोफोर जियानो जादोंला भिडिअ फाइनालि लोगोफोर जोंहा आं सानो जों खानायाव खमायो अबाय र' माने साफा फुरा खानायाव नांजोब्बाय आरोना बार्डे बाखि बिदि बार्डे जायोलै रावनावबो नुफेराखैमोन आं बार्डे बिदि खोमा थोमा जेरावबो हाबलांजोब्बाय आयो थैबायलै जारा बिमाजोंसो दा रायजानाय जासिगोन नै मा फाग्ला उफाय सोरनि माबा क्रिम थाफैजोबखो होननानै फाइनाल लोगोफोरा सुखांबाय मोखाङा ओमफ्राय लोगोफोर भिडिअआथ' बेखिनियानोखा ओमफ्राय एसे देखायबावनोसै आं लकेसनफोरखौ फाइनालि लोगोफोर ओमफ्राय माने सफैबायानो बोरियाव सफैफिनबाय आरो दैनिफ्राय मोखांफ्राथ' बोरैबा नुजोबखाबाय दां मानसिफोरखौ थ' जोंहा ओमफ्राय गोजौआव माने जानायनि एसे लाहार फाहार खालामदों बार्डेनि माने केकल' नङा आरोना एसे लोंनायनि नाय थ' लोगोफोर बेखिनियानो होमबा भिडिअखौ दोनथ'लायनोसै जों एसे लाग्रोसैलाय सोरबा सोरबा लानो नागिरबाय बै लागावनिहायनो दंबावो नै केकआ थैबायलै दा रायजानायसो जागोन बे जारौ बिमाजों नै माथो गासिबो दंजोबो थ' लोगोफोर बेखिनियानो होमब्ला उनाव लोगो मोनलायसिगोन टाटा बाय बाय